BPF आ मोनसे समाव खुंथायाव दङमोन बिथांमोनाबो स्ट्रागल खालामदों बिथांमोननि सेक्रिफाइसआबो इसेल' नङामोन खम समनि गेजेराव मोनसे पार्टिया मोनसे गोदान पार्टिया आरो बे गोदान सरकारा खेबसेयावनो गासैबो मावफुंजोबनो हागोन बे दिनै सम्भब जाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो NDBनि जि सोमावसारनाय बेबो एकदम नेहात नङा नंखाय नङा मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन BPF बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो दिनै 15-17 बोसोर दिनै रायजो सालायदों बे 10 बोसोराव बिथांमोनाबो थोजासे गावसोरनि साननायखौ मावफुंनो हायाखैमोन UPPL पार्टिखौनो ज' जाजाय सापर्ट खालामनानै लानानै फैनांगोन देरहाहोनांगोन सरकाराव फज'फिननायनि खामानि मावनांगोन आं बेखौ सानदों गासैबो सोमावसारनाया राजखान्थिजों मोजां सोमोन्दो दङ गोथौ सोमोन्दो दङ जोंनि NDBनि सोमावसारनाया थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जोबनायनि लोगो लोगो जों हारिनि थाखाय समाजनि थाखाय मानसिनि थाखाय जों जेरैखिजाया मावनांगोन दा भारतीय संबिजितनि सिङाव जि अधिकार दं बे अधिकारफोरखौ मोनफुङोब्ला जोङो संगठनफोर नांगोन आफादफोर नांगोन राजखान्थियारि दिनै आफादफोर नांगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि आफाद होननानै बुङोब्ला रिजनेल पार्टी हिसाबै दिनै BPF दङ UPPL दङ बे मोननैयानो गाहायै दिनै सरकार सालायबोदों BPFनि उनाव दिनै UPPLआ सरकार दिनै सालायगासिनो दङ दिनै जोङो एकर्ड खालामखांनायनि उनाव जोंनि जि अधिकार संबिजितारि जि मोनथाय बेखौ मोननोब्ला जों राजखान्थिजों सोमोन्दो लाखिनांगोन जों बयबो मिथिखायो गासैबो मिथियो गासैबो संबिजितारि मोनथायखौ मोननोब्ला जोङो पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनांगौ जायो जोङो सानदोंमोन आरो आं स्पेसियेलि सानदोंमोन राजखान्थियारि आफादजों आं थागोन ना थाला आं राजखान्थियारि आफादाव फैनानै खामानि मावगोन ना मावला खिन्थु आं नुबाय जे जोंनि जिथुनाखि जों जि मोनथाय बेखौ मोननोब्ला राजखान्थिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै गोथौ सोमोन्दो लाखिनानै बिनि थाखाय मावसोमनानै खामानि मावथारनांगौ जायो मानो होननानै बुङोब्ला गासैबो जाथायानो गासैबो हाबाफारियानो दिनै राजखान्थिजोंसो सोमोन्दो दङ बेनिखायनो जोंनि जौगानाय जोंनि खारथाय जोंनि देरहानाय जोंनि मोनफुंनाया गासैबो राजखान्थिजोंनो जिहेतु जायोखाय आंबो दिनै आङो ओरैनो जुदि जिरायनानै थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव मोनसे गिदिर आसा मोनसे खालामना दोनदों गोबाव सोमावसारबाय 34 इयार्स सोमावसारबाय जोंनि आफादनि केडारफोर दङ दिनै बिथांमोनाबो मोनसे मोननायनि माबा मोनसे जाथों बेखौ साननानै आसा खालामनानै दङ जों नंबाबो नङाबाबो दैदेनगिरि जानानै दिनै जोंनि मावथिफोरनि रायजो राजाफोरनि बिथांमोननि साननायखौ बेसेबां हायो मावफुंनायनि दायथ'आ जोंनाव थानायखाय रेसपन्सिबिलिटिया जोंनाव दङखाय आं दिनै सरकारजों थानानै आं दिनै खामानि मावनो थाखाय मोनसे गिदिर मोनसे सिद्धान्त लाबाय मोनसे थांखि लाबाय आरो आं सानदों आंहा फोथायनाय दङ दा बेबायदि सरकारजों थानानै आंनि जि साननाय आं जि मावनो गोसो जादोंमोन बेखौ एसेबाबो मावफुंनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दिनै सोमजिदों बेनिखायनो आं दिनै UPPLआव हाबबाय आं UPPLआव थानानै खामानि मावनायनि मोनसे थांखिखौ लानानै आं दिनै बे गिदिर खामानिखौ दिनै मावदों दिनै मोनसे बर'फोरनि गेजेराव जिहेतु राजखान्थियारि
हिसाबै पार्टिया मोननैल' बिपिएफआ मोनसे समाव खुंथायाव दङमोन बिथांमोनाबो स्ट्रागल खालामदों बिथांमोननि सेक्रिफाइसआबो इसेल' नङामोन दिनै बेबायदिनो दिनै मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय आरो एनडिएफबिनि जि सोमावसारनाय बेबो एकदम नेहाथ नङा नंखाय नङा मोनसे गोजौ थाखोनि दिनै मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनाया मोनसे डायनामिक साननायजों दैदेनगिरिफोरजों दिनै बे इउपिपिएल आफादावबो दिनै दङखाय आरो बेबायदि मोनसे थासारिजों दिनै बे थासारिखौ जों दिनै नुदों आरो जिहेतु दासिमहालागै इउपिपिएलआ सरकाराव दङ दिनै 4.5 बोसोर जाबाय जोङो मानसिफोरनि जि एक्सपेक्टेशन जि मोनसे आसा खालामनाय बियो बांद्राय दिनै जायो बे थार बाथ्रा आरो दिनै बेखौ मावफुंनायाबो सरकारनि बाथ्रा खिन्थु दिनै खम समनि गेजेराव मोनसे पार्टिया मोनसे गोदान पार्टिया आरो बे गोदान सरकारा खेबसेयावनो गासैबो मावफुंजोबनो हागोन बे दिनै सम्भब जाया बिपिएफ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो दिनै 15-17 बोसोर दिनै रायजो सालायदों बे 10 बोसोराव बिथांमोनाबो थोजासे गावसोरनि साननायखौ मावफुंनो हायाखैमोन बिनि उनावसो दिनै बिथांमोनाबो फारि फारि खामानि मावनो हादों दिनै इउपिपिएलआ बे 4.5 बोसोराव बहुद मावनांगौ दङ बेखौ मावजोबनो हायाखै आरोबाव जुदि खेबसे रायजो राजाफ्रा मेगन मेसेबनानै बे मोनसे दोलोखौ सापर्ट खालामोबा नेक्स्ट जि मोनसे फैबाय थानाय इलेक्शन बेवहाय देरहाहोनो हायोब्ला जि मोनसे भिजन दं जि मोनसे मिशन दं बेफोरखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानदों आरो बेबायदि खाबुखौ दिनै आङो सानदों रायजो राजाफ्रा होबावगोन आरो आं बेखौबो आपिल खालामदों रायजो राजाफ्रा बे गिदिर मोनसे साननाय हनाय थांखि हाबाफारि मावफुंनो लानाय बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि आसा आकांक्षा बेखौ जाफुंहोनोब्ला दिनै आरोबाव खेबसे इउपिपिएल पार्टिखौनो ज' जाजाय सापर्ट खालामनानै लानानै फैनांगोन देरहाहोनांगोन सरकाराव फज'फिननायनि खामानि मावनांगोन आं बेखौ सानदों आरो बेबायदि जायोब्ला जोंनि रायजो राजाफोरनि थांखिया बिदिनो जायोब्ला बर'फ्रा मोनसे गोजौ थाखोआव दिनै गाखोबोनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं